दिनै जोबोद आं खुसि अहम प्रदेश कंग्रेस कमिटिनिफ्राय आंखौ हालबारि समस्तिनि थाखाय प्रार्थी हिसाबै आंखौ प्रक्षेप खालामदों। बेनि थाखाय आं अहम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि बिथां गौरव गगৈखौ बिथांखौ आं जोबोद साबायखर हरदों आरो साबायखर हरदों आं बाक्सा जिल्ला कंग्रेस कमिटिनि गासै वर्कार्सफोरखौ बिखय बुबियाफोरखौ आरो ब्लक कंग्रेस कमिटिनि गासै बिखय बुबियाफोरखौ आरो मंडल कंग्रेस कमिटिनि बिखय बुबियाफोरखौ आरो गासै बुथ कमिटिनि बिखय बुबियाफोरखौ खारन गासैनिबो सेस्थानि थाखायसो आंखौ बे हालबारि समस्तिनि प्रार्थी हिसाबै आंखौ सायख'नानै लादों। बिनि थाखायनो आं गासैनिबोसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हरनाय थाबाय। जोबोद माने दुखुनांथाव जेतिया कंग्रेस सरकारजों BPF BLTफोरा जेतिया सुक्ति जानानै BTC सलायनायनि थाखाय जेतिया कंग्रेस सरकारा BPFफोरनो साहन खालामनो दायित्वखौ होदोंमोन एंगारदोंमोन। बे समायाव जेतिया कंग्रेस सरकारा निजि गासैखौबो एंगारनानै BLT बिसोरनो BPFफोरनो आगारनानै बिसोरखौ खावन खालामनो होदोंमोन। बै समायाव 17 बोसोर BPFनि कर्मकर्ताफोरा बिसोरो BTC डेभेलपमेन्टनि खारन जेबो खामानि मावाखैमोन। मानोना BTC एलेकायाव जुदि गासैबो जुदि हाबनानै नायथिङोब्ला जेरै रास्ता लामा स्कुल बिल्डिं मन्दिर बाथौ मन्दिर मस्जिद बेफोराव खुनु जेबो आं जौगानाय नुवाखै। बिनि थाखायनो गासै रायजो राजाफोरा दिनै भारतीय जातीय कंग्रेसखौ बिथांमोना माने भट होनानै जोंफोरखौ देरहाहोनायनि बिसोरो थांखि लादों। खारन बै आन्दलना जादोंमोन बर' हारिनि जातीय समस्यानि थाखाय, किन्तु जातीय समस्याया दिनैसिमबो जेबो सफल जायाखै। खारन 17 बोसोर BPF आरो 5 बोसोर UPPनि सरकाराव जेबो BTCआ डेभेलप जायाखै। किन्तु जिहेतु भारतीय जातीय कंग्रेसनि बे आमोलावनो बे एकर्ड जादोंमोन, गतिके जोंफोरा बे जातीय कंग्रेसनि मानसि हिसाबै जोंफोरा मोनसे दुखु नांदों। गतिके एबार जोंफोर जेतिया बे बिसायख'थियाव जोंफोर BTCआव खावन खालामगोन गासै BTCनि माने जौगानायनि खामानिखौ जों मावनायनि थांखि लागोन। आं बिपुल भटआव देरहागोन। मानोना आं गासैबो गामि गामि आं गिदिंनानै आं सब बुथ कमिटि गठन खालामजोबदों आरो गामिनि मानसिफोरजों गासै आं रायज्लाय गथै आं बिथांमोनखौ प्रेक्टिकेलि थाङै बिथांमोनजों रायज्लायदों आरो बिथांमोना गासैबो बेखौनो प्रकाश खालामदों जे BPFनि सरकारनि खालाव 17 बोसोर जेबो बिथांमोननो जौगानाय गामि एलेकाफोराव जौगानाय होआखै आरो बे 5 बोसोरावथ' UPPLआवथ' बिथांमोना जेबोखौनो नुवाखै होननानै बुंदों। गतिके जिहेतु कंग्रेसनि बे शक्तिशाली बे साहना BTCखौ डेभेलप खालामनो हायो। गतिके बे कंग्रेसनि बायजो बेलेगा जौगानो हाया। बिनि थाखायनो गासै रायजो राजाफोरा भारतीय जातीय कंग्रेसनि प्रार्थी हिसाबै आंखौ मोननायाव जोबोद खुसि जादों आरो बिथांमोना बिपुल भटआव आंखौ देरहाहोगोन होननानै बिथांमोना खोन्थादों। 27 सालबारि BTC बियाबनिफ्राय नोंथाङा जुदि देरहायोब्ला रायजोनि मा हाबा मावगोन? आं दा बेखौनो एसे आवगायाव बुंदों, जिहेतु BTC गभर्नमेन्टआव BPF आरो UPPL गभर्नमेन्टनि दिनाव जेबो खामानि रास्ता लामा सामाजिक भाबै जेबो उन्नयन जायाखै। अर्थनैतिक भाबै गामिनि गासै मानसिफोरा जेबो उन्नयन जायाखै। गतिके जिहेतु सामाजिक माने जोंफोर रास्ता पदुलि बा स्कुल बा बिभिन्न मन्दिर मस्जिद बा बाथौ मन्दिर बेफोरखौ बुजायो। गतिके बेफोरनि खामानिफोरखौ जोंफोर जौगानायनि थांखि लादों आरो अर्थनैतिक भाबै बर' हारिफोरा जेरै मोननांगौ जिखिनि सुबिदा बे सुबिदाफोरखौ मोनाखै। खारन BJPजों लोगो नांनानै बिथांमोना जेरै आसननि नामाव जेरै माने भुवा प्रल'भन होयै बिथांमोना खालामदों। गतिके भुवा प्रल'भनजों कुनु दिन अर्थनैतिक बिकास जाया। गतिके प्रेक्टिकेलि आं जिहेतु बेफोरजों जड़ित जानानै थाखानाय मानसि, गतिके माबोरै आर्थिक भाबै बा अर्थनैतिक दिखाव जोंफोर जौगालांनो हागौ जोंफोर बेफोरनि थाखाय जोङो माने पलिसि लाखादों। गतिके गामि एलेका गासै रायजो राजाफोरखौनो जों अर्थनैतिक भाबै बिखा खालामनायाव जथेस्थ' गुरुत्व होगोन। बिभिन्न आसनिफोरखौ जोङो प्रेक्टिकेलि जों प्रयोग खालामगोन। बिथांमोननि बायदि जोङो बे कागज मिसा कागज लायलाय उखा कागज लायलाय बिथांमोन बायदि जोंफोरो कुनु दिन रायजोखौ प्रल'भन होआ।